दानि न' मा नायनो नोंलाय टिभि नायै मा लेस्लाय पेप्सिलाय मा जानो जा हिनजावल'सो गैया आंनाव दे बै पेप्सिखौ मोनस'लाया दा नोंसिनाव आलुआ दंबावो दा बेसे बुरजा नांगौ नोंलाय दा नायहैनोसां फंबाय लाबोजोबनो मोननाय नङालै आदा आं जोलैनोबो दोन जायो मिलायनानै लाबोनोसां नो जादो आदा आलुखौ नांगौलै फंबाय जोंना लेसखौ बेजोंसो बानायो नालाय आयौ आदा मा फैखोलै हनै फाग्लाफोर गिनाङा आं दहायनिफ्रायनो बेल दामगासिनो जेबो खोनाया नोंसोर मानो जों वर्ल्ड कापसो नायगासिनो हनै फुटबल आलाखौ नों दरजा सिफायना मोनगोनसो आं माबार फैदोलै आदा थांगोनसै हनै गारिफ्रा दिनै चिप्स पेकेटनि कम्पिटिसन दङ माबायदि हबैलाय सासे आरो मासि गोबाव नोंसोरलाय जों जुमाय सोलोंदोंमोनलै फंबाय मा बारफैयाखौ टाइमा थांगोनसै नै बे न'खौनो बोलांदो टिभि नायबाय थादो ओमफ्राय आं नांला बेखौ दरजा बायलाखौ मोजां मोजां मारो फंबाय र' आं दुरुंलायनि दे बोदो मोजां थांदो फंबाय मोजाङै औ दे आदा थाथ' जोंनानो देरहानांगौ दै टिमा फंबाय मोजां थाल ला कम्पिटिसनाव जाम्बा बादि बे सोरगोफुराव थाबाय थाला मानसिफोर बादि आंबो जौ लोंहैगोन आंहाबो थांफागोन रायजोफोर नोंसोर सामलायथ'दो बे साम्रायजो नों राजासो थांनो मोना बाद दोन मा राजा थाजा बेलाय नै ओंखानसेयानो नोंबौआ मालिक दा हाथायाव थांबा रिथि लाबोफा खरादा बौला जाम्बि नांलाया नै थेंक्स मावदो खामानिया बेदरासो खामथाबलाय लांसै 2-0-5 जाम्बालाय पासपर्टआ बेनो गोसोआव आं शपिं खालामहैनि सना थाब फैगोन र' खनसे सोबावनां बिमा है जालालै दिनै थांसै थुदो